खुलुमबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दायो नोंथांमोननि सेराव आं दिनै दोंसे गोदान खन्थाइ लानानै फैबावबाय खन्थाइखौ नोंथांमोना बयबो खोनासंलांगोन होननानै मिजिंथिबाय खन्थाइनि मुं आंना फिसाया मडार्न जाबाय बिदिब्ला जों खन्थाइखौ जागायनोसै आंना फिसाया मडार्न जाबाय गांखं राबाय आंना फिसाया गांखं राबाय आंना फिसाया हारसिङैनो बियो बिरनो हाबाय हारसिङैनो बियो बिरनो हाबाय सान्दुं अखा जेरावबो नांलिया बेनो बिमानि बिफानि सायख्लुम फरायसालि बारग'बाय कलेजाव दावखोबाय मुलुगसोलोंसालि सहैबाय बिनि साननाय हनाय मावनाय देलायनाय गासिबो सोलायबाय दख'ना सुरि गाननाय बिमाखौ बयनिबो सिगाङाव बियो दिनै रुवाथि साजायबाय बावगारबाय बियो बिफानि फाफ्लियाव गाखोना गुदि फरायसालिनि आगान हैजेननायखौ औ आंना फिसाया मडार्न जाबाय आंना फिसाया गांखं राबाय अख्रां सा सा बियो हारसिंनो बिरबायनो हाबाय टाउन सोहोराव थाहैबाय ओंखामनि सोलाय बियो चावमिन मम'सल' जाग्रा जाबाय अखा हासै हासै हाब्रु नांसै नांसै हिल गाननानै गामियाव थाबायनो बियो लाजिबाय दुब्लि फोथाराव माइ गायना खावलाय सोमथाबलायना गावखौ लेखा फोरोंनाय जाम्बि बिमाखौबो बियो दिनै सिनायै जाबाय सानस्क्रिन ब्लासार दाफबना जारौ जाहोनाय खावलाय फारनैखौ सान्दुङाव खामजानो बियो गिबाय बिमा बिफाखौबो सिनायला बिदा फंबाय बाय बाहागि रावखौबो बियो सिनायला आथिं सोमाव सोमाव सानफा थोलो बियो मबाइलल' गेलेबाय जिंगा जाबाय बिनि जाम्बि बिमा दाहा जाबाय बिनि समाज सिबियारि बिफा थारैनो आंना फिसाया गांखं राबाय आंना फिसाया मडार्न जाबाय आरो हारसिङैनो बियो बिरनो हाबाय सान्दुं अखा जेरावबो नांलिया बिनो बिमानि बिफानि सायख्लुम बियो गावनो गावखौ नायनो हाग्रा जाबाय बियो गावनो गावखौ नायनो हाग्रा जाबाय औ आंना फिसाया गांखं राबाय आंना फिसाया मडार्न जाबाय गांखं रानायनि मुङाव मडार्न जानायनि मुङाव बोलि होबाय आंना फिसाया उन्दैखौ अननाय मोजां मोननाय गिदिरखौ मान होनाय सिबिनाय उन्दैखौ अननाय मोजां मोननाय गिदिरखौ मान होनाय सिबिनाय आरो बिमा बिफा फुजिनायनि गासिबो आसार खान्थि थारैनो आंना फिसाया मडार्न जाबाय आंना फिसाया गांखं राबाय आरोबाव मडार्न जानायनि मुङाव नांनायनिख्रुइ बियो बांसिन सोलायबाय आरोबाव मडार्न जानायनि मुङाव नांनायनिख्रुइ बियो बांसिन सोलायबाय आंनि खन्थाइ आवरायनाया एसेयावनो जोबथ'बाय गोजोन्थों